नों होजोब्बाय सना नोंखौनो गोरबोआव दोनखाबाय नोंखौनो गोरबोआव दोनखाबाय नोंनि गोथार अननायाव आंबो दि गलिबाय नोंखौनो अरायनि सायख' हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि सनजना ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर आं मायाव थांनो ओंखारदों नै देलायना थाबाय आङो हाबा जानो थांनायदों गामियाव आथिमंगल हाबा दं आरो बेवहायनो थांनो ओंखारदों ओमफ्राय लोगोफोरखौ नेगासिनो लोगोफोरनो ओंखारनाय जाथ'वाखैनो ओमफ्राय थांनोसै हाबा जानो दिनैबो खनसेबाव ओमफ्राय नायलांबाय थानो दिनै भिडिअखौ माबायदि जायो जोंनि गामिनि हाबाखौ एसे देखायना होनोसै हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ देखायना होनोसै हाबासालियाव भिडिअ लानो हागोन हाया नायनोसै लाजिनायबो मोनोना माने मानसि थानायाव भिडिअ लानो ओमफ्राय नायलांबाय थानो दिनैनि भिडिअखौ सर्ट होदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै उसुरगा लाबाय आङो जोंहा आइबो गैया आलासियानो थांदों दाबो फैयाखै ओमफ्राय आं लानानै थांनोसै आरो बेखौ हैनांसिगोन खैना गोदाननो आंसो स' थांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आङो ओइ दाखालि खनसे आब'लानाव थांनायाव आं सैमा फिसा लाबोदोंमोन ना ओमफ्राय नैबेखौ जोबना दोनदो बेयाव हारसिंनो जायाखै नेगासिनो इसोर लामायाव निया आया सनालि नोंबो थांगोन हाय होनसै हाय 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 हाबा जानो थांबाय जागोन दे जागोन अमा जागोन माथो खोनो माला रोंदों नोंलाय ओइ नै मालाय सेलफि लासोदो देनां नायनांगोनलै सुरगाब्लाबाय नाय मालाय लादो सुरगालाबायनो सुरगालादो लामाया पाक्का जासिगोन नै पाक्का जोंनि सका चुप ओइ नै रमाय सनाले माबा हिया बाय सोर माय मानसि सिगां थांदो आइ जों उनजाबाय थ' एसे थांलाहाय ओइ सोर रोमैखौला रोमेन आंखौ लानाङालै दाख्लै आं दाख्लै हाबजोब्बाय सादों आङो ओइ नै निया सोरनिया जि हाय हाय लाङैया हाबासालि मोनसिगोन जानो माबा जि बोराय गाननानै थांदोंलै हाबायानो इन्टारेस्ट गैयिनो 12 बोसोर दाहाबा मोनजादों जों दिनै गानानो बोराय बोराय फैना नायनि फैनाया simple ini hauwa godaana saling sih saya nampak gusum di gue ini rombos deh di sana nih hey mobil nih hello hello ini ơi tigo apa tadi cuman deh mikirnya udah nih kan murid oh gedang desa terus nonton ini Golgoti. Tere mau. Baik. May tinggal pasal naman siya. Sana 여기 있어. 이팅 사가시네 브라인 감. 생분이 아시네 나도 쓰는 사실은. 브라인 이팅 송라 브라.
ओंखाम जानो सबाय जों नै ओंखामखौनो मोनाखै ओइ Angni nuni bazi gede. हाबायाव थांनानै बिराद मोसाना फैबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ माबायदि नांखो प्लिज अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नङाबा भिडिअ बांद्राय गोलाव जागोन स' थेंक इउ लोगोफोर